बड'लेण्ड बुब्लिया फेरेंगानि न्यूज चैनल बड'लेण्ड रादाबा प्रमोद बर'नि न्यूज चैनल। लेकिन हमारे पास देख लो 24 मिसाइल छोड़े इंडिया ने और एक भी नहीं हम रोक सके। बड'लेण्ड बुब्लि न्यूज चैनला फेरेंगानि आरो बड'लेण्ड रादाबा जाहैबाय प्रमोद बर'नि होननानै बुंदों जोंहा मुगानि थान्दै बिथाङा। दा नोंथांमोनहा सिगाङाव होनाय भिडिअ इन्टारभिउ नुनानै निश्चय मिथिखादों आरो जोबजासिम नायोब्ला निश्चय बुजिनानै लाबावनो हागोन आरो मिथिगोन बिथाङा मानि खारनाव बुंदों आरो माबोरैहाय बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों। बेजों लोगोसे नोंथांमोना आरो सिगाङाव सेकेन्ड इन्ट्र' नुनो मोन्दों जे जोंहा पाकिस्ताननि सासे सुबुङा पाकिस्ताननिनो जानानै इन्डियाखौ मानिदों। मारै होनना बुङोब्ला 24टा मिसाइल हगारबाय जेनेबा जोंनि इन्डियाया गावसिनि पाकिस्तानाव, नाथाय गावसिनि पाकिस्ताना मोनसेबो लाखिनो हायाखै, हमथानो हायाखै नैबे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरोना। दा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बा नुवाखै जानांगौ। जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों जोबजासिम नायोबा निश्चय बुजिनानै लानो हागोन आरो जायफोर नुखाबाय नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां। आङो नोंथांमोनखौ गोरबोनिफ्राय थेंक्स जासिहरो। दा बेनो जिथुनाखि सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र' बेखौ नोंथांमोनहा गोबां मानसिफ्रा साननो हागौ जे थांखांनाय भिडिअफोरखौ मानो होबाय थादों होननानै। बे थांखांनाय नङा, मैया दाख्लैसो। स' आंहा माने बेफोरबायदिनो लेट जायो हगारनाया, मालाबानि समाव गोबांथार फिसा फिसौ खामानिफोर थालाबायो नालाय, बेखायनो माने आरो दा साननैसो आं ओरैबा ओरै थांलाय फैलाय जागासिनो दं, बेनि खारनाव आं लेट जागासिनो दं आरोखि। दा थेवब्लाबो जाय हक नोंथांमोना नुखानायफोरनि थाखाय आं गोरबोनिफ्राय दहायनो थेंक्स बावखाबाय आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना जोबजासिम नायनानै लायोब्ला निश्चय बुजिमोनगोन। मानोना बिथाङा सासे पाकिस्ताननि सुबुं जानानै हिन्दी रावावसो बाथ्रा बुंदों, गावसिनि ओजोंनि बिथोरिया रावखौ बाहायखायाखै। नोंथांमोना बुजिनोथ' हाखागोन रायज्लायनो रोङाब्लाबो, नङा होमबा? बेखायनो नोंथांमोना बुजिनानै लादो, भिडिअखौ नाय, अब्ला नोंथांमोना निश्चय मिथिखागोन। आं एसेबाबो फोरमायखाबाय जे 24टा मिसाइल हगारदोंमोन जोंनि भारतआ बा इन्डियाना पाकिस्तानाव, नाथाय मोनसेबो मिसाइलखौ बिथांमोना लाखिनो हायाखै होननानै बुंदों आरो गोबांथार माखासे बायदिसिना खोथा बुंदों बिथाङा। दा बेफोरबायदिब्ला माने जोंनि इन्डियाना बबेयाव हाबहैनानै पाकिस्तानाव हाबनानै मावदों ना मावाखै बेफोरबायदि मिसाइलखौ बिथाङानो माने गावनि खुगाजोंनो खुद फोरमायना होदों। आरो इन्डियानखौहाय बा इन्डियाननि जाहाजखौ बटखौ बिथांमोनहा पाकिस्ताना उरायहोदों मादों होननानै बुंनाय बाथ्राया सैथो ना असैथो बेखौबो बिथाङा खुद गावनो बुंनानै होदों आरो नोंथांमोना निश्चय बुजिनो हाखागोन। दा बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनि सायाव जोंहा मुगानि थान्दैया मानो एथ'ग्राब बाथ्रा बुंखो आं बेखौ आसरित मोनदों। मानोना बुंदों बिथाङा थिगानो, नाथाय बिथाङाबो आयेन बायदिसो बुंदों। आंनि नुहुरनायाव जेरैबायदि मैयाना दाख्लै जोंहा बड'लेण्ड बुब्लिनि सासे सुबुङा माने गावसिनि बड'लेण्ड बुब्लि निउसाव माखासे पस्ट होदोंमोन, नङा होमबा? नैबेखौ लानानै दा गोबांथार माने भाइरेल जादों, गोबांथार दावराव। आगोलनि जिथुनाखि हाग्रामा महिलारि सार BTCनि चिफ बारग' चिफ, नङा होमबा? बिथांखौ माने उदैयाव अन्थाइ जादों मादों होननानै माने फेक निउस फोसावदों मादों होननानै जों नुबाय थानो मोनगासिनो दङ। दा बिनि सायाव जोंहा मुगानि थान्दै बिथाङा रोखा रोखा बाथ्रा बुंनानै होदों। आरो नोंथांमोना नुवाखैब्ला मुगानि थान्दैनि इउटुब चेनेलाव थांनानै नायहै, आरो नङाब्ला नोंथांमोना दा 5 बाजियाव आंनि नैबे सेकेन्ड चेनेलाव नन बिटिआर सनितपुरावबो थांनानै नायब्ला निश्चय फुरा भिडिअखौ नुजोबनो मोनगोन। आं बेखौनो फोरमायखाबाय। दा मुगानि थान्दैया जोंहा बेखौनो बुंदों जे बड'लेण्ड बुब्लिया फेरेंगानि आरो बड'लेण्ड रादाबा प्रमोद बर' सारनि। दा बाथ्राया बुंनो थाङोब्ला बोरैबाबा नंगौबो बोरैबाबा नङाबो होननानै बुंनो हायो। नंगौ, बाथ्रायाथ' नंगौमोन, नाथाय जाय सरकाराव दङ बिथांमोनजों थानो गोनां जायो, बिथांमोननि भिडिअ लाबोबाय थानो गोनां जायो, बे बाथ्राया सैथो। नाथाय मुगानि थान्दैयाबो माखासे बाथ्रा बुंदों जे इउपिपिएलनि भाइरेल जायोबा मानो हगारा, बिपिएमखौल' मानो हगारो, एसे मोनबानो मानो थाव फोनदेरो, सिनु पाउडार फोनदेरो, नैबे बाथ्राखौ बुंदों। बाथ्राया एसे राइटबो जादों, जोंहा सैथोखौनो बुंदों जोंहा मुगानि थान्दै बिथाङाबो। मानोना बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबखौबो आं गोरबोनिफ्राय खावलायो जाहाथे नोंथांमोनाबो मोनसे निउस पर्टेल जानानै वान साइड भिडिअ दालाबो, नोंथांमोना माने जेनेरेलै लाबो। जों इउटुबारा जागथाग बेलेग खोथा, इउटुबारफ्रा माने वान साइडबो लाबोनो हागौ बा लाबाबो जानो हागौ, नाथाय नोंथांमोना निउस पर्टेल जानानै जेनेरेलि लाबो। सोरबा मोजां मावदोंबा मोजाङै दिन्थिलां, सोरबा गाज्रि मावदोंबा गाज्रिखौबो नोंथांमोना दिन्थिनांगोन। थिग बेफोरबायदि जेनेरेल हुआ जानानै नोंथांमोना थानांगोन आरोना। बेखायनो आं आसा खालामो जाहाथे नेक्स्ट टाइम जाहाथे जोंहा बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाबाबो गोरोन्थिखौ मावा आरो बिथां मुगानि थान्दै बिथाङाबो जिबायदि बाथ्रा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाजोबा निश्चय बुजिमोनगोन। आं बारा गोलाव भिडिअखौ बुंला, नोंथांमोना नायनानै निश्चय जोबजासिमाव सोर मा बुजिनो हाखो कमेन्ट सेक्सनावल' फोरमायहरलायदो। थेंक इउ स' माच। आङो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ नेनानै थाबाय। 7 बोसोर बिथाङा रायजो राजाखौ थगायनायनि थाखाय उदैयाव अन्थाइ जाजाबाय। देट मिन्स एसे साव होनाय टाइपै माने बिथांनाव बेबायदि सावा नांथारनांगौ बा नांनाया मोजां जादों बेबायदि अनुभब लानानै, बेबायदि साननाय लानानै, बेबायदि इन्टेनसन लाना, गोसो लानानै बिथांमोना बेखौ लिरदों। दा बेयावहाय बिपिएफनि माखासे सापर्टार बिथांमोनहाबो बा बिटिसिनि माखासे जोंनि बर' रायजो राजाफोरा बा बर'जों लोगोसे गुबुन हारिनि जाय हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोनो बिथांमोनाबो दिनै बे फेसबुक
पस्टनि सायाव रावबो गोजोननाय मोनाखै आरो दिनै बेखौ लानानैनो कन्टेक्ट खालामलायनायनि गेजेरजों दिनै माखासे बड'लेण्ड बुब्लिमोन बायदि चेनेला निमाहा बिदों बाय मिस्टेकलि थांदों होननानै बुंदों। दा बे बुब्लियाव बिथांमोनहा जुदि मिडियानि सायाव एसेबां नलेज दंब्ला गावसोरखौनो निउस चेनेल होननानै लाग्राब्ला मालाय लिरनायखौ मानो कपि पेस्ट खालामखो बाय? मानो कपि पेस्ट खालामखो? आरो जाय दलाय बिद्द बिटिआर बि बोथोर बोथोर बे फेसबुक पेजखौ जों सिगाङावनो डाउट दंखायोमोन। बेवहाय जेब्लायबो खायसे बै मिडिया फोथाराव निउस कभारेजनि थाखाय ओंखारबाय थाग्राफोर नङाबा बेखौ सोर सामलायनो? बड'लेण्ड बुब्लि चेनेला मा होननानै बुंदों? जों रायजोनि जानानै खामानि मावनांगौनो आरो जेराव लिडारफोर बुङो बेखौ जोङो पाब्लिश खालामनांगौ होननानै बुङो थिगखौनो बुंबाय दे। नाथाय नोंथांमोना इउपिएलनि थाखायब्ला गोदै गोदै, बिपिएफनि थाखायबा गोखा गोखा, जेरावहाय माबा मोनसे बिपिएफनि गाज्रि क्लु मोननाय बायदि मोनब्ला बेखौनो माने थाव फुनदेरनानै सुनु पाउडार लगायदेरनानै बाथ्रा बुंग्रा बे बड'लेण्ड बुब्लि चेनेल बड'लेण्ड रादाबानो नङा होमबा? हा इउपिएलनिबा गोदै गोदै माबा मोनसे दाय जादों, भाइरेल जादों इउपिएलनि मानसिफ्रा, माथो जेबो निउसआनो ओंखारा। हा अब्ला नोंथांमोना थोंजोङै बड'लेण्ड बुब्लिया फेरेंगानि निउस चेनेल, बड'लेण्ड रादाबा प्रमद बर'नि निउस चेनेल होननानै बुंना लानो मानो लाजिखो? नंगौखौ बुंबानो जाबायना। सोरबा मोनथियै दं, नंगौखौ बुं, मोनथिबाय? चेनेलाव मावनो नालाय रायजोनि थाखाय मावनो नालाय रायजोनि खामानि माव। मा नंबां जबां इउपिएलनिबा मोजां मोजां बुंबाय, बिपिएफनिबा गाज्रि गाज्रि बुंबाय। आरो बर'नस इउपिएलआ दिनैसिम 5 बोसोर सरखार सालायनायाव जेबो रायजोनि थाखाय मोजां खामानिखौनो मावनो हायाखै। बेखौ मानो मावाखै होननानै बुङाखै? बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै, जिर'निफ्राय दिनै बेबायदि बेबस्था बेबायदि अबस्थासिम लाबोनो हादों। अब्ला बिपिएफआ मा मावाखै? आरो मावबावगोन, अनेक मावबावगोन। नोंसिनि प्रमद बर' बायदि हाग्रामा महिलारि बिथाङा गांगा थेफा नङा। नोंसिनि प्रमद बर', फेरेंगा, राकेश बिसोर गांगा थेफा गोहो गोलोन्दां। जेबो गोहो बोलोआनो गैया, खिन्थु खुगायाव बा जा गिदिर गिदिर गिदिर। थोद लाजिनो रोङोना रोङालै नोंसोर? आंथ' सानो नोंसोर मानसि हारिनि बे मानसि जादावनो गोलैया खोमासो सानो आङो, मिथिबाय? दा बिसोरजोंनो नोंसोर बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब बे चेनेलाबो बे गांगा थेफाफोरजों थांफानानै गांगा थेफाफोर बायदि जागोन ना जाया? जुदि नोंसोरनि गोरोन्थि होननानै साननानै लादोंब्ला नोंथांमोना इसोरनि खाथियाव आर'ज गाब, बे गोरोन्थिनिफ्राय जोंखौ निमाहा होदो आफा आनान गसाइ होननानै। इसोरा निमाहा होयोब्ला इसोरनि खोथा, मानोना गासिबो इसोरनि आखायावसो। स' नोंथांमोना अन्थाइ जानानै अन्थाइ अपारेसन खालामनायावनो रुंसारि जायोब्ला जोंहाबोथ' सानै मानि एफा मोजां मोजां निउस एडिटर इन चिफ, रिपर्टार, निउस रिडार, एंकर गासिबो गोमाजोबगोन ना। जोंहा बेसेबां खहा जागोन होमबाना? आरो सानै बर' लाइमोन जिउ खहा जानाय जागोन। बेखायनो इसोरनि खाथियाव आर'ज गाब, जाहाथे इसोरा निमाहा होयो आरो नोंथांमोननि गोग्गो आरो गोलाव जिउमानि थाखाय इसोरा नोंथांमोननो बोर सारस्रियो। बेखिनिखौ आं आफा आनान गसाइनिसिम सिन्थिनायजों लोगोसे मिजिं थिहरबाय। रात इंडिया ने पाकिस्तान के ऊपर 24 मिसाइल हमले किए और हैरानगी की बात यह है कि तकरीबन सारे मिसाइल अपने टारगेट के ऊपर जाके लगे। इंडिया ने जो टारगेट सेट किया हुआ था, इंडिया ने वो टारगेट अचीव किया। और इससे बढ़ के हैरानगी की बात यह है कि पाकिस्तान का दिफाई निजाम, हमारा डिफेंस सिस्टम एक भी मिसाइल को इंटरसेप्ट नहीं करता, एक भी मिसाइल को हम रोक नहीं सकते। सारे हमले हम रोकने में नाकाम रहे। एग्जैक्ट जो इंडिया ने टारगेट अचीव करना था वो अचीव किया है। वो जो कहते हैं ना कि इंडिया ने घुस के मारना था, इंडिया ने वाकई घुस के मारा और हम उसके मिसाइलों को रोक नहीं सके। ये हकीकत है। अब इसको आप ये मत कहें कि जी आप इंडिया की तारीफ कर रहे हैं, ये कर रहे हैं, वो कर रहे हैं। भाई जो हकीकत है वो हकीकत है। आप सुनते आ रहे हैं कि ईरान 200 मिसाइल फायर करता है, 400 मिसाइल फायर करता है, 1000 मिसाइल फायर करता है और इसराइल के अंदर जाके एक आदि गिरता है, बाकी सारे के सारे इसराइल इंटरसेप्ट कर लेते हैं। ऐसा मजबूत दिफाई निजाम है इसराइल का। लेकिन हमारे पास देख लो, 24 मिसाइल छोड़े इंडिया ने और एक भी नहीं हम रोक सके। और हैरानगी की बात यह कि अभी इंडिया ने किसी फौजी तनसीबात को निशाना नहीं बनाया। अभी इंडिया ने हमारे किसी छोमनी के ऊपर, कैंट के ऊपर या किसी ऐसी हसास जगह के ऊपर अटैक नहीं किया।
यही 24 के 24 मिसाइल अगर हमारे किसी हसास जगह के ऊपर टारगेट किए जाते तो अब तक तो प्रोग्राम बढ़ चुका होना था। यही अगर GHQ के ऊपर फेंका गया होता तो प्रोग्राम बढ़ चुका होता, या यही किसी और हसास जगह के ऊपर मिसाइल गिराए जाते तो किसने रोकने थे? हम तो रोक ही नहीं सके भाई, एक भी मिसाइल नहीं हम रोक सके। दूसरी अफवाहें ये फैलाई जा रही थी, सारी रात को पाकिस्तानी मीडिया लगा हुआ था, सोशल मीडिया के ऊपर तमाम झूठ पॉलिसियां लगे हुए थे, वो पाकिस्तान ने इंडिया के जहाज गिरा दी हैं। वो सारी पिक्चर्स मैंने देखी, कोई 8 महीने पुरानी है, कोई 3 साल पुरानी है। हमने इंडिया का वो जनरल हेडक्वार्टर गिरा दिया, पता नहीं क्या गिरा दिया, वो मैंने सर्च किया, वो भी फेक